the black and white नो साबि मारिबाय मुथु नखसान मारिबाय खोनाखै हा नोंलाय मा दिनैनि हाबाफारियाव दङ ब्लेक एन्ड व्हाइट जोङो ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव थांफिनबाय दानि जोङो डिजिटेल मुगायाव गैला जोङो गोदो गोदायनि ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव थांफिनना नायदों आरोना ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव थांफिनबा गोसोखौ माबादि मोनगोन बेखौ जोङो नायहैफिननो नागिरदों बिनिखायनो जोङो दिनै माबाखौ ब्लग भिडिअखौ ब्लेक एन्ड व्हाइट लानाय जादों आरोना न' मुथु बै माबामोननि समाव थांफिनदो जोङो शशि कापुर ना रोशि कापुर मोनलाय एक्टरमोना रोशि कापुर मोननियाव थांफिनदों आरोना दुब्लियाव सासो होन फायदोहाय लोगोफोर ओमफ्राय ब्लग भिडिअ बानायबोखुमागासिनो बेखौनो दा आङो दिंखियाबो खालामगोन ना दायनैसो ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव दिंखियाखौ खानानै एवना जाबा माबायदि मोनजायो बेखौ जाना नायनो नागिरदों नङा माथो ब्लेक एन्ड व्हाइट जुगावबा दिंखियाखौ जाफेरदों ना जाफेराखै बिदिबायदि मोनदोंना जादों जोङो ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव साखौ हैनानै फैबाय बारियावहाय ओमफ्राय सा हैना फैनानै नै दायो न' फारसे थांफिनगासिनो न' फारसे थांफिनबाय थानायाव बै लामायावहाय दिंखिया मैगं दङ ओमफ्राय बे दिंखिया मैगंखौ दायो जोङो खाना लांसिगोन Black and white दिंखिया नामा बे? Black and white मानो black and white लामायाव गारबोखो माहा फाइनालि गाइस नै जोङो ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव न'आवहाय मोनफैफिनबाय दिंखिया खाहैनानै नै बिसिनिल' मोनबोबाय बैथिंजाय खाखाबायमोन ना आङो बिनिखायनो एसेबां बुरला बुरसि नामायखाबासै बेखिनिखौनो लाबोबाय आरोना लगायनो थाखाय मेरला थोखासिगोन होननानै ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव बे मुथुआ फंनैसो माखौबाबो बुंनांगौ आंनि खावलायनायाव फाइनालि दे बुंदो गिबियावनो नाटक लिंबा बियो गिबियावनो ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव मोजां जायाखै आयौ गिबियावनो धोनस्रि फुंखानि साबस्क्राइबार नोंथांमोन बयनिसिमबो ब्लेक एन्ड व्हाइट जुगनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आसा खालामदों नोंथांमोन बयबो गासिबो मोजाङैनो दङ बर्तमान जोंबो मोजाङैनो दङ ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव फैफिननानै बिराद मोजाङाव दंफैयो आरोना जोङो ओमफ्राय दा ब्लेक एन्ड व्हाइट जुगनिफ्राय जोङो बै जायगायावहाय डिजिटेल मुगायाव थांफिननो बादों आरोना न' बेनिखायनो जोङो ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव थालांनोसै नामा ब्लेक एन्ड व्हाइट जुगावनो थालांनो गोसो जाबाय आरो माखौ मिनिबाय थायो ब्लेक एन्ड व्हाइट जुग होननानै दालाय ब्लेक एन्ड व्हाइट जुग गैया आरो दङ'इले ब्लेक एन्ड व्हाइट जुगा मालायफोरा दिंखियाखौ माबायदि जायोथाय जोंहा नैबे माबाखौ बिलाइखौ गारजोबनानै बिदि रोदाखौल'सो जायो रोदाथ' नङा बियो मा मुखैयो थानाय न' थानायखौ जायो आरोना जोंहा स्र' जायोना एवनायाव ओमफ्रायो मैथ्रु बिलाइबा बिबार होलायो जोंहा बेलेगफोरा मा होलायो मिथिला जिखिजाया जोंहा होनायखौ खोन्थाबाय आरो गासैबो संनायाथ' एखे रोखोम जाया नालाय ओमफ्रायो जोंहा संनायखौ एसे खिथानाय जाबाय आङो ओमफ्राय आङो बे ब्लग भिडिअखौ मानो थाखाय ब्लेक एन्ड व्हाइट लाबाय थादों बेखौ दाना खोन्थाना होनसै आरोना मुथुआ आंखौ बुंबाय थादों मुथुनोबो खोन्थायाखै आङो मा ब्लेक एन्ड व्हाइट लाबाय थानाय जादों मोजां माखै होननानै बुंदों ओमफ्राय मानो थाखाय लादों आं बेखौ खोन्थाना होनसै बे ड्रेसजों आङो दहाय खनसे ब्लग भिडिअ बानायखांबाय बिनिखायनो आङो ब्लेक एन्ड व्हाइटआव खालामदों आरोना मोनसे ड्रेसजोंनो गाले ब्लग भिडिअ बानायबा आंखौ बुंगोनहाय बिनिया मोनसे ड्रेसखौनो गासिबो ब्लगावनो गानलाबाय थायो होननानै बुंगोन होननानै आङो सानबाय आरोना हारसिंनो ओमफ्राय सानसेयावनो गांनै गांथाम ड्रेस सोलायनो बोरै होननानै आङो सोलायनायाथ' सोलायखायो दाजों खनथाम जाबाय आङो ड्रेस सोलायनाया ओमफ्रायो आरो बेखौ सोलायबावबा खनब्रै जागोन ना सुनायाव आंसो खस्थ' मोनगोन बेखायनो ड्रेसखौ सोलायला नांगौबा आङो ब्लेक एन्ड व्हाइट खालामनानै लानोसै भिडिअखौ होननानै ब्लेक एन्ड व्हाइट भिडिअ लानाय जादों आरोना मुथु इदि फायथ'लाय
1 minute After đi yok Dam nang Ayo na yun like sini black and white juga Hampir rataiबो नांथ' खायदो सोदों दैयाव फायथो होननानै नंमारगौसो आंथ' फायमारनायसो सरि फायनायनि थाखाय दे फाइनालि नै जोङो ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव एसे फट' लानो नागिरदों बेयावहाय न'आव थानानै बेखौनो एसे लासाबनानै मोजांसिन मोनथ' जोंना ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव दिंखिया मैगं संनाया नै माबायावहाय डिजिटेल मुगायाव फैफिनबाय जोङो जानाय समावहाय ब्लेक एन्ड व्हाइट जुगाव संनानै लाबोबाय आरोना मैगंखौ ओमफ्राय नैबे डिजिटेल मुगायाव जाबायनोसै मुथुरि फायना र' टेस्टखौ नायनि माबायदि जादों मादि मुथु गोथाव जादों गोथाव दिंखिया भाजाया आंना गोथावाथ' गोथाव जाखायो नालाय दिंखियाया ओमफ्रायो माबानानै आलु होनानै एसे माबा जाबाय आरो बांद्राय स्रेम स्र' जायाखै आरोना आलुआ गेब्लेना होबा ना गैया दिंखिया भाजाल'सो जोंखौ मावजिफोरा गोजाव जानायखौ जि सन्देह खालामो जाहोनिया माबा जि गाहायाव थाना लानानै गाबहरबाय थायो गावस्रा ना जादोदां होनना सानो खोमा जोंखौ ओमफ्राय जोङो ओंखामखौ जाबाय थानोसै जायफोरा जोंनि बे ब्लेक एन्ड व्हाइट मुगानि समनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एसे लाइकफोर खालामना हरसाबदो भिडिअखौ ना मुथु दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय